सहायनोनो हाला आं बेनोसै आं बिदि आङो गाज्रि मानसि नङा आं ओरैनो गाज्रि होनखायो आरो गोदाव सोराव बिदि गावजों गाव बिदि जानाङामोन आरो सानै बे समाव गोजोननायखौ बयनोबो जासिहरबाय लोगोफोर आरो बेजों लोगोसेनो आं दिनै देखायलांनो सानदों माने मैया आं मोनसे भिडिअ होदोंमोन माने सनिया कुइननि बिनानाव बिथाङा माने बिब'नि सोमोन्दै गोबां नासयनायनि खोथा बुंफैदोंमोन ओमफ्राय दिनैहाय सनिया कुइनआ गावनि बिनानावनि सोमोन्दै मा रिप्लाइ होफैदों नोंथांमोना नायनानै लादो आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ दा माने सनिया कुइनआ बिनानावनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंफैदों आरोखि ना माबा हाबा जाया मा जेखि जाया आंनि बुंनायनि खोथा नङा दा सनिया कुइननि बुंनाय खोथा नोंथांमोना नायलां आं देखायलांगासिनो आरोखि भिडिअखौ खोथाया बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया लोगोफोर दा नोंथांमोना बिनानावनि खोथाया सैथो ना सनिया कुइननि खोथायानो सैथो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं देखायलांगासिनो मालानिफ्राय आङो दरजा मारिनानै थाखो माखो आं हारसिं थानायखाय अभियासलि आं मारि गावसोरो 2टा 3टासिम गावसोर नांलायो मालाबा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड जौ लोंनानै बाहेरायाव खारलाबायो सम सम आं हारसिंबा थाला मारिनानै थानांगौ जायो आं हारसिं थानाय उनावहायबाबा गावसोर न'आव थाया मालाबा बाहेरायाव खारलांलाबायो नांलायलाबायो मोनागुनाथ' आङो दरजाखौ खुलिनानै दोननो हायाना सम जायो सम जाया ओंखायनो आं बुङो आरोना जायोबा ओंखाम ओंख्रिखौ लानानै रुमाव दोनहैनानै लाखा होनना बुङो आं दाबो बुङो आं बे एखेखौनो बुङो आङो एसेबां बिदि नङा गोदोबो जेब्ला जोङो फैसाखौनो मोनाखैमोन गावनि एक्सजों फैयोमोन थायोमोन आं फिसिबोदों हायाबाबो आङो थाइसे थाइनैबाबो आङो फिसिबोदों आङो आंनि बिनानावखौ फिसिदों बिनि बयफ्रेन्डखौबो फिसिदों आङो जेबोखौनो बुंनो हाया बुजायबाबो बिदि लाबोनाङा मानाङा होननानै सिख्ला मानसि होननानै बुजायबाबो लाया नांलायनाङा बुलायनाङा दे गोसोथोबाय जे जाबाय सिरियास रिलेशनशिपाव थाबाय दे देनांफोर हाबाथ' जाखागोन दे नांलायनाङा बुलायनाङा होनबाबो लाया सानफ्रामबो गथ' मानसि हेल्थआबो बारा मोजां नङा बे टाइमाव बेना खोथा बाथ्राखौ बुजायबाबो लाया आं जेबो हाया आं बुजायबाबो आं जेबोखौनो हाया आङो जेबो माने आङो बिब'बाबो बिब' नङै बायदिसो बिनि थाखाय खालि मैया आंनाव बारा फैसा गैया नालाय आङो फियनायाबो दा स्कुल हाबफिनबाय नालाय आङो खालि मैया फैसाया हाबबायबा हरदो आं बिहरलायनाङा बेखौथ' आं बिहरलायनाङा ना हाबबानो एसेबाबो हरबानो जायो नांगौबा बांसिनखौनो लाना जेबो नङा एसेबाबो फियनानि थाखाय स्कुलाव रिक्सा भारा मा भारा बिराद थांगासिनो खरसा आंनाव फैसा बारा गैथ'वा होननानै आं बिहरदोंसो आरो फुङावनो हरदों एराउन्ड 11:45 आं मेसेज हरदों आंनाव दंजोबो आङो गासिबो दंजोबो आं स्क्रिनशट देखायनो हाजोबो ओमफ्राय बियो मा जाखो मोनानि 11टासेयाव मेसेज हरफिनबाय आरो ना लाजियासै नोङो बिनानावनिफ्राय डिपेन्ड खालामो बिनानावनि फैसाखौ जानो लुगैयो नोङो फिसायखौ बुंनो हाया नामा मानो हाया नामा होननानै आंखौ रागा जोंहरबाय ओमफ्राय आंखौ बिराद गाज्रि अनफोर गावार माबा होनदों आरो ना बाव सानैजों एसे मेसेजाव माबालायनाय जादों आंबो गावखौ होनफिनदों आरो ना नोंलाय बेसेबांनो फरायनाय मानाय होननानै आंबो माने बिब' बिनानाव बे जोंनि पार्सनेल मेटार जों नांलायलायदों आरो ना मा जाखो बियो गोदाव सोरावनो हारसिंनो आंथ' जेबो मिथिया आंथ' जेबो सिरियासलि लायाखै बिब' बिनानाव नांलायनाय होननानै आं जेबो बिदि सिरियासलि लायाखै दे नाङाबा होआबा होआ हराबा हरा होनबानो जायोना बेखौथ' एफा बिदि गिदिर इस्यु खालामनाङा नों फैसाखौ हरनो गोसो गैयाबा हरनाङा ओमफ्राय आं मोनसे खोथाल' होनदों नोंथ' दा बयफ्रेन्डजों थाहैबाय नोंनि बयफ्रेन्डखौबोथ' माबा मोनसे मावहोनो हायो नोङो ओरैनो मानो फिसिगासिनो आरो मोनसे प्लास डकुमेन्टस नायनो बियो आं हौवानि डकुमेन्टसखौबो देखायनो हाया डकुमेन्टस आंथ' गियोसो दा डकुमेन्टस गैयि मानसिजों मारै थानो हागासिनो बे मानसिया ओमफ्राय मालाबा दैमारि होनो मालाबा स्वर्गयारि होनो नामखौनो अभियासलि आं उफाय गैया दिनै खिथानांगौखाय दं आं इसिबां गाज्रि मोनबा आथिं आखाइ गोनां खानानै दोनो मोनबा बे गुवाहाटियाव थाहैनो हायो नामा आं बादा होनायखौ लासिगौ ना आरो एफा आं गाज्रि मोनबा एफा हारासमेन्ट टर्चार आं खालामो मोनबा बे टाइमावनो आंखौ कमप्लेन खालामनो हासिगौ बे टाइमावनो आंखौ बुंनो हासिगौ बे टाइमावनो आंखौ बायदिसिना होननो हासिगौमोन आरो ना मानो मैयासो स' बेनो आरो ना आं बुंनो गोसो गैयामोन फैनोबो गोसो गैयामोन न'खराव आं दावराव दावसि लाबोनोबो बायो आं बेखौ बिदि सानाखैमोन हगारगोन होननानै दा गावनि आंगोनि थैयानो बिदि जाबायबा बिब'खौनो नांथारलाबा सासे आननन मानसिखौ लोगो मोननानै दिनै गोरा जाबाय बियो बे फैसा थाखा एसे हाबनायखौ
बेखौ मोनदावनानै गोरा जाबाय सानसे समावथ' भगबानाबो नुयोना सानसे समावथ' नांफिनगौ जागोन आंखौ बिब'खौथ' नांफिनगौ जाखायोना सानसे समाव बुजिगोन बियो आं सहायनोनो हाला बेनोसै आं बिदि आङो गाज्रि मानसि नङा आं ओरैनो गाज्रि होनखायो आरो गोदाव सोराव बिदि गावजों गाव बिदि जानाङामोन आरो सानैजों हाजार नांलाय फनजों नांलायोमोन गाज्रि होनलायोमोन खिन्थु बिब'खौ बिदि थगायनाङामोन आरो आं बिदि खालामनो हाया आङो बिदि खालामदोंबा आं पाप नांगोन भगवान दं भगवाना नुदों दा गाव मा सानो सानथोंसै मानसिफ्रा मा सानथोंसै आरोना आं बिदि मानसि नङा आरो जायखिजाया आं गाज्रि एफा होनजानो हाया आं बिदि खालामाखैबो आंहासो दा आलाय सिलाय खालामबाय ओंखाम जाहोआ माया होननानै आंखौसो मानसिफ्रा होनबायना आं जे बुस्थुखौनो खालामफेरा बिदि मानसियानो नङा आङो एफा खस्थ'यै आङो गासिबो हिनजाव मानसि जानानै आं खालामजोबदों हायाबाबो आङो न'खरखौ सलायनो नागिरदों आङो हायाबाबो हारसिं आङो बिमा बिफा गैया होनना मिथिखायो मिलायनानै थानो नागिरदों आं दा गाव मिलायनोनो गोसो गैयाबा आं माथो होननो आंखौ सिरि थानो थिनदोंमोन उफाय गैया आं आनसारथ' होनांगोन ना आंखौबो प्रटेक्ट खालामनांगोन ना आंनि नामखौ एफा गाज्रि बिदि बे जायगायावनो थानानै गाहाथ' गुवाहाटियाव रावबो मानसि गैया सिनाया जानो हागौ आंनाथ' बहुद सिनायजोबो न'खर दं फेमिलि दं आंखौ ओरैजाय गामियाव सिनायजोबो ओरै न'खर दं आंखौ एफा बिदि गाज्रि होननानै बयबो बुङोबा आं एन्सार होनांगोन ना आङो खेबा बेयो माबा मोनसे गाज्रि मावफ्लांदोंबा बिनानावनि होनदोंबा आंखौथ' बयबो होननांला सिरि थानो सानदोंमोन खिन्थु आं उफाय गैयाव आं